शपिं खालामनाय टाइमाव मैया दिखांनाय जायाखै आरोना जा मानसिखा लाजिनानै दिखाङासै आं बेखौनो लाबोबाय आरोना माबायदि नुदों लोगोफोर बेखौनो लाबोबाय गाव बायोब्ला माखौ लागोन माखौ दोनगोन जायो आरोना जोंहानि न'आ सिगां बेहायनोमोन दैबाना जानानै दुब्लिथिं थांबाय आरोना नैबेयाव आफाया सेखा बिनायखाय होनो फैदो आरो बाजैदों आंदो औवा दानदों लामाया हाब्रु जादों माथो आयु माबायदि नुखायो नायलाय लोगोफोर औवा गोजा बेहायनो दङमोन आरोना जोंहानि न'आ बेखिनियावनो बोरै बोरै थानायमोनथाय माबायदि थायोमोनथाय गोसोखांबा गिलायलाङो आंहा बेनो जोंनि गामिनि गेलेग्रा फोथारा माबायदि नुदों लोगोफोर बै माथारिखौ पार जाबा दैमा मोनगोन आरोना जा हाग्रा गोजाखा नायलाय लामायाबो बेखिनियाव अखा हाबाय थाबा दै लोमो आरोना हरबाथाय एसे गिथावथाव जायो आरोना बेखिनियाव ओंखाराबो खोमा बेखिनिनि मानसिफ्रा नाव थांफिनसै आरोना थांबाय दोङो दा जोङो जा सान्दुं गोसाखा इसोर साथाबो लाबासै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जासिगोन आरोना बाय बाय